खुलुमबाय। बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बर' माहारियारि आफादनिफ्राय बर' माहारिनिसिम सिबिनाय खुलुमनाय अननाय मोजां मोननाय गासैनिसिमबो बे समाव जों बावहरदों। गोदान बोसोरजों लोगोसे बयनिबो जिउआव जाहाथे सुखु गोजोन सान्थि फैयो आरो जाफोर मोजां थांखि लानानै खामानि मावगासिनो दङ, सिमां सुजुगासिनो दङ, बे सिमांफोरा जाहाथे गोदान बोसोरजोंनो लोगोसे गोदान मिजिंजोंनो लोगोसे जाफुंथों। जोङो बनसुनि जानानै बर' माहारिनि जानानै आफा इसोर अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामदों जे फैबाय थानाय समाव साफ्रोमनिबो जिउआ जाहाथे जोबोद मोजां जायो आरो जोंनि गेजेराव जाहाथे अनलायनाया फैयो, बेखौ जोङो मिजिंथिदों। दिनै बे समाव जोङो गोदानै जोनोम मोननाय आफाद हिसाबै हारिनि जा गिदिरथार थांखि, बड'लेण्ड सोरजिनायनि थांखि, बुहुमाव बर'फोरखौ खौसे खालामनायनि जा थांखि, बर' माहारिखौ बुहुमनि गेजेरावनो गेरेमसा माहारि दानायनि जि थांखि, बे थांखिखौ लानानै जोङो दावगादों आरो जोङो खोब खम समनि गेजेरावनो बर' रायजो राजा बिथांमोननि जेरैबायदि अननाय मोजां मोननाय आरो हेफाजाबखौ मोनदों, जोङो बेनि थाखायनो साफ्रोमबो बर'नि खाथियाव, बर' माहारिनि खाथियाव जोङो खर' गंग्लायै साबायखर जासिदों आरो अराय सम बर' माहारिनि खाथियाव जोङो दाहार गोनां जानानै थागोन। जों अरायबो जेरैबायदि समायखिरा लादों बेबायदियैनो हारिनि खामानि मावलांनो नाजागोन। जों लुबैगोन जे बर' माहारिनिफ्राय जों सानफ्रोमबो मोजां साजेसन आरो एडभाइस मोनगोन। हारिनि मोजां खामानि मावनायाव जाहाथे बयबो जोंजों लोगोसे जयैनो थाफागोन, जों बेखौबो मिजिंथिदों। बैसागु बोथोरनि सम, हारिमु दोरोङारिखौ लाखिनायजों लोगोसे बयबो थारैनो रंजानायाव मुखुब। बे समाव जोङो रंजानायजों लोगोसे हारिनि बाथ्रायावबो गोबां सिरियास जादों। मानो होननानै बुङोब्ला हारियाव दिनैबो जेंना जेंसिया जोबाखै। दिनैनि तारिखआवबो माखासेयानो एडमिट खालामनो गोनां जादों बा गनायनो गोनां जादों जे जोंखौ सोरबा सोरबा नासयदों, दासिमबो नासयगासिनो दङ आरो बिथांमोननिफ्राय जुदि जों उदां जानो हायाब्ला हारि हिसाबै थांना थानाया जोबोद गोब्राब जागोन। आरो बेखौ नुहुरनानैनो बर' हारिनि इन्टेलेक्सुवेलफ्रा, बर' हारिनि मेगन गुनु गियानि सुबुंफोरा बनसुखौ जोनोम होदों आरो फैबाय थानाय समाव हारिनि थामोनथा आरो मोनथायनि थाखाय, हारिखौ बुहुमाव गोजोर खालामनो थाखाय जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङाव बनसुआ बर' माहारिनि जानानै खामानि मावनो हायो, बेखौ जोङो मिजिंथिदों, लोगोसे गसाइनि खाथियावबो आर'ज खालामदों। दा बे समाव जोङो बनसु हिसाबै बे हाबाफारियानो जादों बर' माहारिनि गेदेमा बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे सनमान होनाय। मिरु बनसुनि जानानै जोङो जेसेबांखिनि हायो बर'नि गेदेमा बिथांमोनखौ, जाय बिथांमोना बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव अबदान बा बिहोमा होबोगासिनो दङ, बिथांमोननि खाथियाव थांनानै जोङो गुगुरुब खुलुमनानै बिथांमोनखौ जोङो गोबां होनो हायाब्लाबो बर'नि सिनायथि आर'नाइजों बिथांमोनखौ जोङो बरायनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारिखौ जोङो बनसु हिसाबै जोंनि जिल्ला कमिटि, जोंनि मिरु गासैबो जयैनो जेसेबांखिनि हायो जोङो मावलांनो नाजादों
आरो बिथांमोननि खाथियाव बिथांमोनखौ सिबिनो खुलुमनो मोननानै जों जोबोद गोजोनदों। बिथांमोना जोंखौ आशीर्बाद होदों, लोगोसे बिथांमोना सामोलबो खालामनानै होदों जे फैबाय थानाय समाव हारिनि जानानै बोरै खामानि मावनांगोन आरो हारिनि बेलायाव जाहाथे माब्लाबाबो कमप्रमाइज खालामा, बे बाथ्राखौ बिथांमोना जोंखौ आशीर्बादजों लोगोसे सामोल होदों। आरो जोबोद मोजाङै फैबाय थानाय समाव बिथांमोना जोंजों खामानि मावनायनि, जोंखौ हेफाजाब होनायनि खोथा बुंदों। जों बिनि थाखायनो दिनै गोग्गानाय मोनदों जे हारियाव दिनैसिमबो हारिनि मोजां सानग्रा मानसिफोरनि सुबुं अनजिमानि आंखाल जायाखै। बिथांमोना सानफ्रोमबो बर' हारिनि मोजांखौ लुबैयो। थांनाय समफोराव जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जा इग'नि जुद्ध, बेनि थाखायनो माखासे सम माखासे बाथ्राखौ जोङो खस्थ' मोननो गोनां जादों आरो माखासे समाव जों नासयनो गोनां जादों, नासयजानो गोनां जादों। बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोनाबो लुबैदों जे हारिनि थाखाय खामानि मावनांगौ। दा मोनसे गोदान बोथोरजों लोगोसे, गोदान बोसोरजों लोगोसे जों बयबो मिजिं लादों जे फैबाय थानाय समाव जेरैखि जाया जोङो आलादा रायजोखौ सोरजिथारनांगोन। बेजोंनो लोगोसे इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बुंदों जे आलादा रायजो सोरजिनायजों लोगोसे मोनसे मावथारनांगौ खामानिया जाबाय बर' माहारिखौ खौसे खालामनाय। बर' माहारिखौ जेरैखि जाया खौसे खालामनांगौआबो दिनै बनसुनि आखायावनो फैदों, बा बनसुखौ लानानै रायजो राजा बिथांमोना मिजिंथिदों। बेखायनो जों बयनिबो हेफाजाब लानानै बर' हारिखौ खौसे खालामनायनि गेजेरजों आलादा रायजोनि जा सिमां बेखौ बोरै मावफुंनो हायो, बेनि थाखाय जोङो गोख्रोङै बावसोमनायनि गेजेरजों गोसो गोथारै खामानि मावनो थाखाय ओंखारदों। दा बे समाव जोङो बैसोआव गिदिरफोरखौ जोंनिफ्राय खुलुमनाय, समान बैसोनि सुबुंफोरखौ अननाय, मोजां मोननाय, गोजोन हामग्लायनाय आरो उन्दैफोरनिसिम जोबोद मोजां मोननाय आरो जोबोद अननाय बावहरदों। फैबाय थानाय समाव जाहाथे आनान गसाया जोंखौ खौसेयै बर' माहारिनि खामानि मावनो थाखाय सुजुग होयो, बोर सारस्रि हरो आरो साफ्रोमबो बर' फिसानि खाथियाव, बर' माहारिनि खाथियाव जोङो नैबे खौरां मेलनि गेजेरजोंनो फिन खेबसेबाव साबायखर, सिबिनाय, खुलुमनायखौ बावहरनानै फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि जा गिदिरथार सिमां, बे सिमांखौ मावफुंनो लानायाव बयनिबो हेफाजाब मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। आरो बेखिनियावनो दिनैनि जा खौरां मेल दोनथ'बाय। गोजोन्थों।